बरियाखा सिङाव हाबनानै एसे नायनोसै लोगोफोर। खुलुमबाय लोगोफोर, जोबोद गिदिर गोजोनथाव खौरां। जाय खौरांखौ जोङो जोंनि आबै आबौ दिननिफ्रायबो मोनफेराखैमोन लोगोफोर। जोबोद खुसि आरो बे खौरांनिफ्राय, बे गिदिर हाबाफारिनिफ्राय सोरहा बेसेबां लाब जागोन, सोरहा बेसेबां लकसान जागोन बेखौ देखायनो थांगासिनो दं लोगोफोर आङो। बेनो जाहैबाय दिनै सेरफांगुरि ओनसोलाव मोनसे गोदान सिनेमा हल बेखेवनो थांगासिनो दङ। बे सिनेमा हला दिनैहाय बेखेवजासिगोन। जोंनि मानाव गेदेर जोंनि बर'नि दैदेनगिरिफोरनि आखाइजोंनो आङो बेखौनो देखायलांनो सानगासिनो दङ। नोंथांमोना अननानै नायलांदो, मा मुलाम्फा जायो, मा लकसान जायो, एसे सोंनानै मिथिना लानि लोगोफोर। चलो बिदिबा। वाव बरियाखा सिङाव हाबनानै एसे नायनोसै लोगोफोर। बेनो अपेनिं जासिगोन लोगोफोर। फुङावनो एसे देखायखानोसै, सिङाव हाबनानै नायखानोसै। टिकेट काउन्टारानो बिदिनो जागोन नै। मा मा दं नायनायनि सिङाव बोखोथारसां गेटखौनो। नैथिंनिफ्राय एसे हाबलांसै लोगोफोर, नायलांबाय सिङाव बरियाखानो। बेनो नै बेजों एन्ट्रि पइन्ट दं। सिङाव हाबलांना नायनि मोनफा मोनफा। ओरै एसे नायग्रोबावनि, ओरैबो लेफ्ट साइडजोंबो दर दंखायो नै। अपेनिं जायैनि सिगां एसे देखायखानांगोन, दा नुनाय नङा। नै बे बिथांमोनजोंनो लुफुंजानाय नामफ्रा नै। बेनिफ्राय ओरैहाय मा मा रुम दं मिथिला नै। जेन्ट्सफोरनि टयलेटफ्रा माबायदि, लेडिस बा बेफ्राव दंना गैया, फुरा दंजोबो नै। नांगौ नामा सिनेमा नायनानै? वाव सिनेमा नायनानै लेट्रिन नांगौबा नै लेट्रिनफ्रा क्लिन, दै बयनोबो नायनायनिसै। वाव दंजोबो। वाह बरिया। देखायबावनि मा मा दं सिङाव, फेसिलिटिसफोरखौ देखायजोबखानोसै लोगोफोर। नैबेहा जाहैबाय जेन्ट्सनि, मा मा दं सिङाव। वाव ओरै बेसिन दं नै। जेबो सिन्था गैया लोगोफोर, फुरा बरियाखा। हरनायनि एन्ट्रियाव हाबथारनोमोन आङो, लकसो सिंनिफ्राय। स' लोगोफोर बेखौनो देखायग्रोनाय जानोसै, दा अपेनिं जाबा नायलांबाय थादो। थेंक इउ, अल द बेस्ट।